हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ब्लॉग गिबियावनो आंनि ब्लॉगआव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय लोगोफोर हैप्पी कार्तिक बिहु जोङो खाथि गासा सावनो फैदों बोराय बुरि नै बुरिया सावनो रेडि खालामगासिनो दं लोगोफोर मोनानि भिउआ नै जा मोजांखा आरो बिसा सान हाबबायमोन दा गैला नुला नै लोगोफोर सानखौ हाबदोंमोन नोंथांमोननो ब्लग लाबोनो साननानै लाबोनो हायाखै लोगोफोर दिनै ब्लग लाबोबाय ज' लोगोफोर नायबाय थादो जोंनि ब्लगखौ माबायदि फालियो खाथि गासाखौ सावनायखौ नुगोन नै लोगोफोर ज' सावनो नागिरदों थ' लादो बेखौ मायाव ओमफ्राय आं बेयावनो थागोन ना नै लोगोफोर सावनोसै कार्तिक बिहुनि जै कार्तिक गासा सावनोसै आइ बिमा लोखिया मोजाङै गुग्ला जानो मोनहोनाय नङा आयौ आंनि भिडिअ लानाया माबा माइखौ नायनानै जायासै लुबैयो र' दे भिडिअ लानायानो माबा लेवार नायनानै माबा जाबाय आंना थाइगिरखौ खं मोननै होयो जोंना गनावसो थुबायना फाथि सिनायावसो थुयोमोन थुनाया ओमफ्राय मा गनसेयाव थाव फुनबाय थाव फुननानै एम्फौखौ होस्रांसै आरो एम्फौ थायो नालाय आं मा सोबैनि गुग्ला जानो हायिनि एम्फौखौ बेयाव गनसेयाव थाव फुननानै माइखौबो एसे देलायहोनोसै गुग्ला जायैनि एम्फौ जायैनि माइआ एसे मोजां जानायनि माइआव फोनांसै माइआवबो एसे फोनबाय थावखौ आइ बिमा लोखिनि ओमफ्राय होनोसै आं धर एम्फौफोरा थांगोन जोंहानि माइआ गोजा धर गुग्ला जानो एम्फौआ खारजोबदो धर जेराव जेनिफ्राय फैदोंमोन बिनिफ्राय थांफिनदो एम्फौआ गोग्गो जादों लोगोफोर जोङो दाबसेयाव सावखांबाय दायो आरो दाबसे जायगायाव सावनो नागिरदों जोंना हिन्जावा थांगासिनो दं नै लोगोफोर सावबाय मालाया बेलेगा दायो जों सावनो थांगासिनो दं जा फिस्लाखा लामायानो नै दुब्लिया नायदो माबायदि भिउआ दिनैनि समाव लाइटिं जाजोब्बाय दुब्लियावनो ओइ जाबो मबाइलाव नुगोना नुवाथाय मिथिया इजाबो लाइटिं जाजोब्बाय नै आहानि सावनानै थांबाय आनैया दा जों बेयाव सावनो फैलायबाय दाबसेयाव सावखांबाय ओमफ्राय नै इजाबो आनैनि ओइ मा सावजोब्बाय